जोंहा नै न'नि कालारखौ बाबायानो फुनदों ओमफ्राय सानावबो टाइम मोना नालाय मोनायावसो होथारदों फुननाया दिनैहाय सत फुजामोन ना बाबा सत फुजाखाय बन्द मोनदोंमोन आरोना स्कुला ओंखायनो सानावबो फुनदों ओमफ्राय एसे आद्रा थानायखौ दा मोनायाव फुनफिनबाय आरो हाजिराबो होआसै फुननो बाबायानो गावनो ओरैनो थास्लायस्लाय फुननाय जाबाय आरोना हा कय लिटार थांखो बाबा 18 लिटारखा ओमफ्राय कय लिटार लाबोआमोन नोंसोरो औ 22 लिटारखा ओमफ्राय 18 थांखाबाय आरोना दिनैनो दिनैथ' ओरैनो सानैखौल'सो फुनदों दा आंथ' नुवासै आंबो बेलेग खामानियाव थांदोंमोन नालाय बाबामोननि रं फुननायखौ नुवाखै आरोना बाबामोना दिनै बन्दखाय सत फुजानि बन्दखाय दिनै आइजों बाबाजोंनो न'नि कालारखौ फुनजोब्बाय ओरैनो फाख्रा सिख्रा फुनबायनो बारा मोजां फुननो रोङा दे दिनैसो दांफेरखादोंदां ना माथो दांनो माबा बांद्राय मोजां फुननो रोङाखै फाख्रा सिख्रा नुदों ना रानबा गुफुर नुगोन ए ओरै साइडनि मोखांनि एसे थाबावदोंमोन आरोना ए ओमफ्राय गाबोनथ' स्कुल दङना ओमफ्राय माला फुनगोन नोङो सिंनिखौ मोनायाव फुनबाय मोनायाव अ बेनो गाबोनबो समफोरबो मोनायाव फुनजोबनोसै दाना बाहेरानिया गैखाला नालाय दाना न' सिंनि गासिबो जानाला गासिबो माखौ जानाला होनो खोरखिखौ जानाला होनो मा सोदोबलै बियो जानाला नालाय जानाला आं खोनाफेराखै बर' सोदोबथ' नङाना बे नै दासो ओरैजाय फुनहांदों ओमफ्राय ओरै मोखांनि एसे आद्रा थाबावदोंमोन आरोना बाबा फुनदोंखौ ओमफ्राय ओरैजायबो फुनदों नै दिनैहाय फुनजोब्बाय बिसोरो बैथिंखौ उसुं इरिखौबो फुनजोब्बाय न'आलाय बिदिनोसै आरोना एसे बायहां जिहां बेखौ लुनोबा खथ्थ' खस्थ' नांदों दा बाबा बे समावथ' जेबो गैखायाना नोंसोर फरायनाय मानाय जोंहा जेबो मोना ओरैनोबा बेयावबा खथ्थ' मोजां थानो मोनो ना जायाबानो जायोना औ मायाबानो जायो जाबायलै दोनथ'दो नांजोबखाबाय ओरैजायल' एसे होदो नै गाबोन फुनसिगोन आरोना गाबोनहाय सिंनिखौ फुनसिगोन व्हाइट कालारखौनो फुनजोब्बाय सिगांनि कालाराथ' गोमोमोन ना येल'मोन ओमफ्राय हौरैना एसे गोथांहांमोन आरो ग्रिनमोन ओमफ्राय दा गासिबो माबाखौनो गुफुर फुनजोब्बाय दा सिंनिखौबो गुफुरखौनो फुनसै सानिखौबो गुफुरानो जाबाय माया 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 ए कालारा मायाव फासफान न लिटारावनो 1 लिटाराव ए फुनबाय थादो ओंखाम मोनजाजासिम